क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनै नोंथांमोनखौ लिंहरनानै जोङो बेयाव फंनैसो बाथ्रा फोरमायनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों जे मैयासो मोनसे इउटुब चेनेलाव जों नुनो मोन्दों जन'जाथि सुरक्षा मन्सनि सासे बिबानगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्रा रायखांदों जे देग्लायनि जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव नमिनेसन जे होनाय नमिनेसन होनाय बियो जानानै थांबाय। दा बेयाव माखासे एसटि रिजार्भ कनस्टिटुवेन्सियाव एसटि नङै मानसिफ्रा नमिनेसन फाइल खालामदों होननानै बिथाङा रायखांदों। दा बेनि सायाव बबेबा डिसि अफिसाव थांनानै बिथांमोनहा अबजेकसन खालामदों। बे बाथ्राखौ लानानै डिसि अफिसफोराव अबजेकसन होनायखौ जोंबो मोजां मोनदों। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो बे बाथ्रानि सायाव अबजेकसन होनो थांनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ टारगेट खालामनानै जे बाथ्रा बुंदों बिथाङा ट्राइबेलनि सायाव बा सिक्स सिडुलनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै, जेबो माने बिनि सायाव खोथा बुङाखै। बेबादि होननायासो बिथांनि मुल एजेन्डा बा मुल अबजेक्टिभ बादि जों मोनदों। जे खामानिखौ जे इनिसियेटिभखौ बिथाङा लादों बेखौ जों मोजां मोनदों आरो बियो बयनिबो थाखाय वेल एन्ड गुड। नाथाय बेखौ बुंनो थांनायावनो बबेबा मोनसे आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौसो सोंखारिनो थांनाया बेयो जोंनि थाखाय मोजां जायाखै। दा दुलाराय बर' फरायसा आफादा ट्राइबेल इसु बा सिक्स सिडुलनि इसु बेयाव मालाबाबो सिरि थाबोआखै, बेयाव मालाबाबो जेबो खोथा बुङालासे थाबोआखै। माखासे सान सिगां सोरबा सोरबा माने दलनि नेसनेल पार्टिफोरनि मानसिफ्रा जे बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि ओनसोलाव गुलाय गुजाय मोनसे थासारि लाबोनो नाजादोंमोन सिक्स सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेखौ लानानै, दा बे टाइमावबो बे सिटुवेसनावबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्ट्रं मोनसे अबजेकसनखौ होबोदों, स्ट्रं माखासे स्टेटमेन्टफोरखौ होबोदों। बे बाथ्राखौ दावराव देख्रेबमोन बादिया नुसनदोंना नुस'ना बा बुजिदोंना बुजियाखै जोङो बेखौ मिथिस'नो हाया। बिथांमोनहा जे खोथाखौ लानानै जे मोनसे थांखिखौ लानानै हाबा मावनो थांदों बेखौ एरायनानै एबसुखौ सोंखारिनायासो बिथांमोननि आसल एजेन्डा जानायखौ जों नुनो मोन्दों। खालि बे बिथिङावल' नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारिनि मोनसे भिडिय' जे ससियेल मिडियायाव दायो ओंखारदों, बयबो बिनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव मोनसे सावरायनाय जादोंमोन, जे सावरायनायाव आथिखालनि जे थासारि बा रियेलिटि बाथ्राफोरखौ बे जोंनि मावथिफोरनो फोरमायदों, जायखौ लानानै गुबुन गुबुन राजनिथि हान्जाफ्रा गावबागावनि बेनिफिटनि थाखाय एबसुनि सायाव माने नंखाय बाथ्राफोरखौ बानसावनाय, नंखाय बाथ्राफोरखौ माने ससियेल मिडियायाव प्रसार खालामनाय, बे बाथ्राफ्राव जोंनि गोदान बिबानगिरिफ्रा मालाबा सानस्लाबनो हाया बा बे बाथ्राफोरनि सायाव एसे कनफिउस मालाबा जानो नागिरो। बे बाथ्राफोरखौ लानानै मोनसे क्लियार बाथ्राखौ बेयाव फोरमायनाय जादों। दा बेखौ लानानै जाय सोरबा दावराव देख्रेबमोन बादि बुंनायखौ लानानै जोङो खुनु गोनो गोथो गैया बा गोनो गोथो जानांगौ दं होननानै जों साना। बेखायनो जे ट्राइबेल इसु बा सिक्स सिडुल इसु बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो खुगा मुथुनानै थायाखै, सिरि थाबोआखै। जे टाइमाव जे सिटुवेसनाव जे बाथ्राफोरखौ बुंनांगौ लाखिनांगौ बेखौ लाखिबोबाय थादों। आरो जे एसटि रिजार्भ कनस्टिटुवेन्सियाव जुदि एसटि नङै। सुबुंफ्रा नमिनेसन बेयाव फाइल खालामदोंबा बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो इनभेस्टिगेट खालामनाय जागोन, नायबिजिरनाय जागोन।